भुटान एटेक जानायावहाय आंनि फिसाज्लाया बेयावनो आर्मिफोरजों गावजानानै थैदों। रनजित सारनाव थांदों नामा नोंसोरो, थांबाय नामा होनब्ला थांब्लाबो लाब गैया, मोजाङै रायज्लाया, मोजां खोथा होआ, सैमा बायदिसो खालामो होनना बुंनायखायनो आं थांनाय जाफेराखै। आरो सरकारा मारटियार्सफोरनि थाखाय, थैनायफोरनि थाखाय 5 लाख रां होनायखौ जोङो मोन्थिदों आरो होनायखौबो नुबाय, मोननायखौबो जोङो नुबायबो मिथिबायबो। आरो नाथाय जे आंनि फिसाया थांदोंमोन, थैदोंमोन, लिस्टआवबो दङ, नाथाय दासिमबो जोङो मोननो हायाखै, आंबो मोननो हायाखै। बिनि थाखाय मानो मोननो हायासै आं फिसानि थाखाय, बेखौ आङो दुखु नांदों। आरो प्रथेक मिथिङावबो जोङो मारटियार्सफोरनि, मुंख्लंफोरनि थाखा मोननायनि थाखाय मानो मोनाखिसै नै बेखौ जोङो सावरायलायनायाव जोङो मिथिङाव थाङो, रायज्लायो। जोङो मोननो थाखाय जोङो सारमोनखौ बुङो आरो सारमोनहाबो जोंनो होगोन होगोन होननानै बुंनायखाय जोङो आसा खालामनानै थायो, नाथाय जोङो मोननो हाया। नै दाखालि थांनाय बिधान सभानि इलेकसन समावहाय, इलेकसननि सिगां सिगां जोङो मारटियार्सफोरनि थाखाय जोङो थाखा मोननांगौनि थाखाय जोङो रायज्लायदोंमोन। बेयाव जोङो धरनाबो खालामनो नागिरदोंमोन, नाथाय जोङो सुंद' बिधान सभानि बे माबा इलेकसन जानायसायखाय जोङो बेवहाय जोङो धरनाखौ लायाखिसै। मानो होनब्ला सारमोनहानो बुंदों जे जोङो जेब्लायखि जाया जों होफ्लायबाय थागोन, इलेकसनजों खुनु खोथा गैया, मोनलांबाय थागोन, जों होलांबाय थागोन होननानै बुंनायखाय जोङो धरनाखौ लानाय जायाखिसै। दा जोङो आसा खालामदों, दा इलेकसननि सिगां सिगां बयनिबो न'खर न'खर हाबनानै मोनसिगोन, मोनगोन होननानै बुंदों, बेनिखायनो जों आसा खालामनानै थादों। दाथ' इलेकसना जोब्बाय, जोङो सारखौ मिजिंथियो जे सारा मोजां जानानै थांगोन आरो जोंनो लागै मारटियार्सफोरनि थाखाय जों बिमाफोरनो बा बिफाफोरनो, न'खरफोरनो 5 लाख रां थाखाखौ होगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ। आरो मोननांगौ जोङो जानानै फैथारनांगौ। मानो होनबा माखासेफ्रा मोनबाय, जों मोनाब्ला जोंहाथ' दुखु थागोन ना। जाय बिथांमोनहा मोनदों, बिथांमोननि थाखाय मोननायनि थाखाय साबायखर हामबाय होननानै बुङो। मानो होनब्ला मोनथारनांगौखाय बिसोरो मोनबाय आरो जोंबो मोननांगौ, जोंबो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै थानाय जाबाय। आरो आङो थांनाय जायाखै, मानो होनोब्ला मानसिफोरनियाव मारटियार्स न'खरफोरखौ जोङो लोगो मोनफ्लायो नालाय लामा सामायाव बा महायबा मिथिंफोराव थाङोब्ला, माबानायाव रनजित सारनाव थांदों नामा नोंसोरो, थांबाय नामा होनब्ला थांब्लाबो लाब गैया, मोजाङै रायज्लाया, मोजां खोथा होआ, सैमा बायदिसो खालामो होनना बुंनायखायनो आं थांनाय जाफेराखै। आरो आं थांथाराखै खनसेबो, मालायफोरखौ बिदिनो बुंजानाय खोनानायखायनो आंबो थांनाय जाया आरो थांथाराखै आं। बिथांमोननियाव आङो खावलायो जे जा सिगां जानानै थांबाय थांबाय, दा इलेकसनाबोथ' जानानै थांबाय, बे देरहा लांब्लाबो लाङाब्लाबो सरखारा जोंनो बे थाखाखौ होथारनांगौ। आं बेखौ खावलायनाय थादों रनजित सारमोननाव आरो प्रमद सारमोननाव खावलायनाय थायो जे होथारनांगोन आरो जोंनोबो होननानै। थांनाया 1 साल 23 थारिख डिसेम्बराव थांदों, 2 सनावहाय बोसोरसे थानानै 3 सनावहाय अक्ट'बरनि थारिखखौ बावबायसो आं, 14आवहाय भुटान एटेक जानायावहाय आंनि फिसाज्लाया बेयावनो आर्मिफोरजों गावजानानै थैदों। बिनिफ्रायनो ओंखारबोरोङाखै, थैदों। आरो डेड बडियाखौथ' जों मोननो हायासै, बे भुटानाव थैनायनि नालाय, बबे भुटानाव थैखो बिबा जोंबो नागिरहैनो हायासै। ओमफ्राय नागिरनोबोसो थांनोबो हाया, बेनिखायनो जों बेखौहाय थांनो हायैखाय मोननायबो जायाखिसै, नागिरनायबो जायाखिसै। आरो खारन जेरैजोंबो आर्मि, बे आर्मिखौ जोङो गिनानैनो थाङाखिसै।